लोगोफोर आवाज खोनादोंना हेल' लोगोफोर गुड मर्निं बयखौबो ओमफ्रायहाय दा टाइमा जाबाय 5:30 जाबाय आरो ओमफ्रायहाय आङो न'निफ्राय ओंखारबाय मर्निं वाक खालामनो बिदिनो आं सानफ्रामबो मर्निं वाक खालामो आरो बिदिनो 5:00 5:30 7:30 सिखारनानै ओमफ्राय आं बिदि भिडिअ खालामफेराखैमोन आरो दिनै फार्स्ट टाइम खालामबाय ओमफ्राय आं मर्निं वाक खालामनो अबेहाय थाङो आं नोंसोरनो देखायलांगासिनो बिनि सिगां बयखौबो आंनि चेनेलाव वेलकाम खालामबाय आरो नोंसोरबो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं महाय मर्निं वाक खालामनो थाङो थ'दो बिदिब्ला नायलांसै मर्निं वाक खालामनो थाखाय हाजोथिंजाय फैयो मानो होनबा जोंना न'आ हाजो सेराव नालाय ओंखायनो ओरैजाय आं हाजोथिं फैयो आरो माने बार खोलो खोलो गुसु बारोना हाजो सेराव ओंखायनो आङो बेखौनो बारखौ जानो फैयो माने देहानि थाखाय मोजां जायो नालाय फुंनि बारखौ जायोबा आरो लोगोफोर नोंसोरबो फुङाव सिखारनानै फुंनि बार गुसुखौ जाबानो जाबाय नै जि मोजां मोजां खानाया आंना बिरलायलायदोंना जि मोजां बारखादों दिनै माने दिनै साबसिन जादों माबाया बोथोरा अखाबो हाहां दोमैलु नै जोमै गोजा ओमफ्राय नै नोंसोरो लोगोफोर आवाज खोनादोंना माने साउन्ड बियो जाबाय माबा दैनि आवाज बियो दिनैथ' अखा बांसिन हादोंना मोनायाव ओंखायनो माने दैया एसे बुरजासिन जाबाय खोमा ओंखायनो नै बांसिन खोनाबाय आवाजखौबो आं दा न'आव थांफिनगासिनो ओमफ्राय हाजोआ नै आंनि उनाव दङ ओमफ्रायहाय हनै सालाकाटि NTPC बियो नै नुबायना जोंनि खाथियानो जायो नालाय ओंखायनो ओरैजाय नुहुरो ओमफ्रायहाय न'आव थांनायनि सिगां आं नोंसोरनो मोनसे बुस्थु माने मोनसे जायगा देखायबावनो नागिरदों सोरबा हाजो सेरनि दुब्लिबारि माइबारिखौ नुफेराखै खोमा ओंखायनो आं बेखौ देखायनो थांगासिनो आरो नै ओरैजाय थांगोन आङो बिथिंजाय बैला एसे नुहुरदोंना बिथिंजायनो थांगोन आङो ओमफ्राय नै बेयाव दुब्लियावथ' फुरा दै गोजा माने दिनै अखा हानानै मोनायाव जि अखा हादोंमोन आरो दै जाजोब्बाय फुरा ओंखायनो जि गिदोंलै आङो मोनायाव एकदम दुम थाम माबा खोरोमलाबायनाय मानाय माबा सारअन्थाइ माबा माबि आयु जि गिदों आङो जायखिया दस्राथिं हागोन ना हायाखै आं बेखौ मिन्थिया माने खिन्थु जोंथिं बिराद हादों आरो अखाया ओमफ्रायहाय नै लामा होथेनानै दोनदों ओरैजाय माने मोसौआरि हाबोना ओंखायनो नै गय बारि थालिर बारि गोजा बियो जाबाय जोंनि गामिनिनो सासे आदै जानायनि आरो हाया बे हाया बेखौनो बे दुब्लि बारियाबो बिसिनिनो नै बिराद मोजां जाबोबाय माइयाबो आं नोंसोरनो खाथियाव देखायगासिनो मोसौबो दं नै मोसौ खानानै गालांदों लांफैयाखै खोमा न'आव ओइ हिर' गोजाङाखै नों आयु मोनायावथ' जि अखा हादोंमोन सोरनि मोसौ बिबा बे आदैमोनहानिनो ना सोरनिबा जायखिया मोनायावथ' जि अखा हादोंमोन अखायाव सिजानांबाय बेसोरा अन्थाव बाथावनो ओमफ्राय नै दैयाबो जिरि बोहैबोगासिनो बे दैया हाजोनिफ्राय फैनाय दै बिराद गुसु जाखायो ओमफ्राय नै माइया बिबार बारहांबाय नै फिथाइबो थायहांबाय नै बिराद मोजां दाथ' बिदि बिबार बारनायाव बिबार बारहांनाय फिथाइ थायहांनायाव अखा मोनबायना बिराद मोजां जाबोसिगोन नै बिदां गोलावनो नै दैयाबो आयौ नै नाबो सायो बेबो माने मालिक बे हा बिगोमानिनो आरो नै ना सानानै दङ नायाबो नै एसे नांनानै दङ लांफैथ'वाखै खोमा बेस्रा माने बिसिनि माबाया न'आ जोंनि न' खाथियाव नङा हाजो सेराव नङा बिसिना माबायावसो मा होनो गामि गेजेरावसो नालाय ओंखायनो फैनो एसे टाइम लायो ओमफ्राय नै बे न'खौ नुबायना बेयो न' फिसासानो माने हाजोनि मोख्राया फैनानै बे माइखौ जाफैयो ओंखायनो बेयाव बे आदैनि बिफा आबौआ दाहाय फैनानै नेफैगोन आरो बे न'आवनो थानानै नेगोन बेयो जि डिस्टार्ब खालामो बे हाजोनि मोख्राफ्रा जि जायो एक्सुवेलि हाजोआवबो जेबो गैलाना जाग्रा ओंखायनो माने बिदिनो बेफोरखौनो आबाद मावनायफोरखौनो जाजोबो आरोना
जाबाय आंनि मर्निं वाक खालामनाय आं माहाय मर्निं वाक खालामफैयो आं बेखौ देखायबाय नोंसोरनो आं बेयावनो मर्निं वाक खालामफैयो नै बिराद मोजां गुसुनो दिनैथ' जि मोजां बार बारखादों ओंखायनो दिनै जि मोजां फ्रेस मोनखाबाय आङो ओमफ्रायहाय आङो दा न'आव थांनोसै न'आव थांनानै बिदिनो फ्रेस जानोसै ब्रेकफास्ट खालामसै बिनि उनाव आंना टिउसन दङ उन्दैफोरखौ आं टिउसन लायो नालाय टिउसन दं आंना ओंखायनो थांनानै थाब थाब थांनानै फ्रेस जानानै बिदिनो ब्रेकफास्ट खालामनानै उन्दैफोरखौ टिउसन लासै आरोना ओमफ्राय आङो दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'सिगोन मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानसो फैदोंबा साबसक्राइब खालामनानै हो लोगोफोर साबसक्राइब खालामनो दाबावखा ओमफ्रायहाय नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनबावसिगोन बाय बाय